स' बिनिफ्राय लिंक जाबाय एबा जायाखै दा जोंहा 2 years खालामदोंमोन 2 years सिगां खालामदोंमोन बेनो जाबाय लिंक खालामखादोंमोन जुदि खालामखादोंबा स' नोंथांमोना मा प्रब्लेम आरो गैया एबा दङ दा बाथ्राया जाबाय जायफ्रा अलरेडि लिंक खालामबाय नोंथांमोना जिंगासिनांगौ जेबो टेनसन गैला जास्ट स्टेटासखौ नायदो आरो जायफ्रा स्टेटासा अके जाबाय नोंथांमोना लिंकखौ खालामनांगौनि गोनांथि गैया जुदि लिंक गैयाबा नोंथांमोना खालामनांगोन नाथाय दंखायोबा टेनसन गैला एन्ड बिनिफ्राय जुदि लिंक गैयाब्ला नैबे लिंक आधाराव थांनानै नोंथांमोना लिंक खालामबानो जाबाय आधार कार्ड पेन कार्ड नाम्बारखौ होनानै नाथाय 1000 पेमेन्ट दानग्रोनांगोन अब्लासो नोंथांमोना हागोन अके जायफ्रा जब मावगासिनो हमना ला जब मावगासिनो कन्ट्रेक्चुअल जब एबा रेगुलार जब नोंथांमोना लिंक खालामनाया मोजां मानोना नोंथांमोननि एकाउन्टआव गोबां ट्रेनजेक्सन जायो लाख लाख हाबो बोसोरावहाय बा नोंथांमोनाव मान्थलि सेलारि हाबो दा अब्ला खायसेया 10% टेक्स होयो अके खायसेया 10% टेक्स होयो दा जायफ्रा कन्ट्रेक्ट जब मावो हमना ला 10% टेक्स होयो एबा TDSनि थाखाय अके स' TDSखौ नोंथांमोना बुजिखागोन माबायदि नोंथांमोना एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय माबायदि सिस्टेमाव लायो बेखौबो जोङो डिसकास खालामगोन दा बे जाबाय TDS माने टेक्स डिडक्सन चार्ज दा बेयाव खायसे जब मावग्राफ्रा मिथिखागौ 10% नोंथांमोना होगासिनो दा हमना ला नोंथाङा 30,000 सेलारि मोनगासिनो राइट एन्ड बेनिफ्राय 10% टेक्स दानजागासिनो मान्थलि 3,000 पे खालामगासिनो नोंथांमोना टेक्स होगासिनो इनकाम टेक्सआव एन्ड बेनिफ्राय हमना ला 30K नि बारा मोनगोन लाइक नोंथांमोना 36,000 मोनगोन 1 इयाराव बेखौ मोनफिनसिगोन दा बेखौ मोनफिनसिगोन माब्ला मोनगोन बेनो जाबाय सेकेन्ड उइक एप्रिलनिफ्राय नैबे फाइनान्सियेल इयार 31 मार्चआ जोबनाय लोगो लोगो क्लेम खालामनो हासिगोन नाथाय बाथ्राया जाबाय लिंक गैयाबा नोंथांमोना बेखौहाय 10% खौ मोनफिननाय नङा अके स' नोंथांमोना 1000 पे खालामथारनांगोन जुदि लिंक गैयाबा 1000 पे खालामनानै बे TDSखौ नोंथांमोना क्लेम खालामदो थाबैनो मोनसिगोन 2 days 3 daysनि गेजेरावनो नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबो अके रिटार्न जायो अके बे जाबाय नोंथांमोननि जब मावग्राफोरनि थाखाय ओंखायनो जब मावग्राफ्रा स्पेसियेलि बेखौ नांथारगोन नोंथांमोना बेखौ होथारनांगोन एन्ड बेनिफ्राय ओरैबायदि जायफ्रा लिंक खालामा हमना ला 10,000 सोनो हानाय बख'नो हानाय बेबायदि जुदि टाइमिं फैयोब्ला गोबां प्रब्लेम जागोन ओंखायनो नोंथांमोना लिंक खालाम एन्ड बेनिफ्राय PF मोनग्राफ्राबो जाहाथे लिंकखौ खालामो जाहाथे नोंथांमोना बे रांखौ मोनफिननो थाखाय नाथाय 100% लिंक गैयाबा नोंथांमोना 100% बे TDSखौ मोनफिनखाया एन्ड बेनिफ्राय जायफ्रानोखि सिम्पल स्टुडेन्टस एबा नोंथांमोना जेबो जब मावाखै स' नोंथांमोनाबो जुदि ट्रेनजेक्सन जुदि गिदिर खालामबा नोंथांमोनाबो 1000 पे खालामनानै लिंक खालामना ला जाहाथे प्रब्लेमाव गोग्लैबायदि नाथाय सिम्पला बेखौ नाङा एन्ड चालानखौ दानांगोन अफलाइन हिसाबै नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट दानाबा अफलाइन दानाय चालानखौहाय बेंकआव थांनानै जेरै सेन्ट्रेल बेंक बा HDFC बेंक बा IDBI बेंक बा जायखिजाया बेंक एन्ड सेरिन नाम्बारखौ नोंथांमोना जाहाथे होयो माने चालानाव थाखाय सेरिन नाम्बारा आरो बे सेरिन नाम्बारखौहाय लगइन खालामनानै बेंकआ पेमेन्टखौ दाननाय लोगो लोगो भेरिफाइ खालामनाय लोगो लोगो नोंनि पेन कार्ड आधार कार्ड लिंकआ जाना फैगोन बा नोंथाङा लगइन खालामनांगोन नाथाय जुदि पेमेन्ट खालामग्रोआबा लगइन खालामनो हानायनि अपसनानो गैया एबा नोंथांमोना लिंकखौ खालामनो हाया जुदि बे साक्सेस जायोबा नोंथांमोना पेमेन्टखौ दाननाय लोगो लोगो ट्राइ खालाम लोगो लोगो लगइन खालाम अब्लानो स' नोंथांमोना लिंकखौ खालामनो हायो आरो 2 daysनि गेजेरावनो लिंकआ जाना फैयो अके गासैबो प्रब्लेम गैयाब्ला नाथाय प्रब्लेम दङ खायसेना बेनो जाबाय जेन्डार नाम बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे स्पेलिं हमना ला बिदि गोरोबाबा स' नोंथांमोननि लिंकआ जाया हाजार खालामबाबो जाया बेखायनो अपसन दङ पेन कार्डआ मिस्टेक बा आधार कार्डआ मिस्टेक बा बेखौ आपडेट खालामग्रो एन्ड जि नाम दं बेखौ नोंथांमोना जाहाथे लायो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना लिंकखौ खालामनानै लायो स' बेनोमोन आरो नोंथांमोना दानि टाइमावहाय 1000 पे खालामनांगौ सिगाङाव फ्रिमोन एन्ड फ्रिनिफ्राय डेट बारनानै हमना ला 500 जादोंमोन एन्ड फैनानै दिनैनि टाइमावहाय जाबाय जोंहा 1000 दा प्रेजेन्टआव 1000 नोंथांमोना होनांदों जुदि आरो उनावहाय नेक्स्ट इयार जुदि 2000 3000 5000 जायोब्ला गोबां लस जागोन बेखायनो आं सानो नोंथांमोना खालामनाया मोजां दायो नोंथांमोननि बाथ्रासो खालामा स' नोंथांमोना गाव गावनि कमेन्ट्सखौ हरनो हागोन कमेन्ट सेक्सनावहाय